खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ सनितपुर जिल्लानि धेकियाजुलियाव साथाम दाखायथि हमदों। सनितपुर जिल्लानि धेकियाजुलियाव दिनै साननि समावनो दाखायथि खालामनो फैनाय साथाम सुबुंफोरखौ हमदों लिलि सार्भिस स्टेशननिफ्राय पुलिसआ। हमजानाय दाखायथिनि हान्जाखौ फारियै दिपज्योति राभा, सबिन राभा आरो इब्राहिम आली होननानै सिनायथिनाय जादों। हमजानाय दाखायथिफोरनिफ्राय गंसे पिस्तल आरो नाम्बार प्लेट गैयै गंसे पालसार बाइक हमनो हायो। फिन बर'नि फिसाया गेलेमु बिथिङाव हारियाव गोग्गानाय लाबोदों। माहारियारि थाखोनि गेलेनायाव बर'नि फिसाया जाफुंसारदों। गवायाव सोलिफुबाय थानाय 37थि नेशनेल गेम्सआव मार्शियेल आर्टनि गेलेनायाव जिउथि बर'आ रुफानि मेडेल आरो दिबिका बर'आ ब्रन्ज मेडेल देरहानो हानानै रायजोजों लोगोसे बर' हारियाव गोग्गानाय लाबोदों। फिन सासे उन्दै ट्राइबेल हिन्जावसाखौ जिनाहारि। क'क्राझाराव उन्दै ट्राइबेल हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। उन्दै ट्राइबेल हिन्जावसाखौ जिनाहारि खालामग्रा दायनिगिरिखौ क'क्राझार पुलिसआ खाबाय होनना खौरां मोननाय जादों। जिनाहारि खालामग्रा दायनिगिरिखौ क'क्राझार सहरनि खोला फारसे थानाय भटगाव बदियागुरिनि 24 बोसोर बैसोनि आनवार हुसेन होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला दुथां लंपट आनवार हुसेना मिस्ट्रि मावनो फैना उन्दै हिन्जावसाखौ मेथाइ जाहोनो लांना फुस्लायना जिनाहारि खालामो। दायनिगिरि लंपट आनवार हुसेनखौ गोख्रों साजा होनो रायजोफोरा गोख्रों दाबि खालामो। दिनै बयनिबो मबाइलाव हरखाबै रिंखांदों एलार्ट मेसेज। नाथाय मानि थाखाय रिंखांदों मबाइलाव एलार्ट मेसेजआ? बे एलार्ट मेसेजआ बयनिबो मबाइलाव फैनायनि उनाव बयनिबो गोसोआव गिखांनाय लाबोदों। दिनै सानजौफुनि समाव मबाइलाव रिंखाङो एलार्ट मेसेज। खायसे सुबुंफोरनि गोसोआव गिखांनाय सोमजिखांहोदों। बे मेसेजआ गभर्नमेन्ट अफ इन्डियानि डिपार्टमेन्ट अफ टेलिकमिउनिकेशननिफ्राय फैदों। मिरु सरकारा फोसावनाय इमारजेन्सि एलार्टनि सायाव सांग्रांथि होनायसो। मिथिंगायारि खैफोदनिफ्राय सांग्रांथि लाखिनो थाखाय बे मेसेजखौ टेस्ट खालामनाय जादों। जायखिजाया मिथिंगायारि खैफोद जानो हाथाव समाव नोगोरारिफोरखौ सांग्रांथि होनो थाखाय बे टेस्टखौ खालामनाय जादों होनना बुंदों। बे मेसेजआ रावनिबो खहा खालामनाय नङा। साफ्रोमबो मबाइल बाहायगिरिफोरा बेखौ लानानै गिनांगौ गैया। आलफा उदांआ सासे सोद्रोमाखौ थैनायनि साजा फोसावनाय समावनो तिनसुकियानि सासे आलफायाव जइन जाहैदों। तिनसुकिया मराननि सासे सुबुङा गावनि बिसि फिसाखौ दोननानै आलफायाव जइन जानाय खौरां मोननाय जादों। आलफायाव जइन जाहैनाय सुबुंखौ बरपथार दमैखाथिनि पलाश कनवार होनना मिथिनो मोन्दों। पलाश कनवारा थांनाय 24 अक्ट'बराव दुर्गा फुजा नायनो थांनि होनना आलफायाव जइन जाहैयो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।